যতন সারিক কাহাম কাইসা সাকলাইমো তিনি সারিক পাস্তাব ত্রিপুরা হাস্তেনি যত সিনি কুंथाय बारा MLA मन्त्री तुनाय रनो आं फेसबुक लाइव अन लाइव कल खायानो 9 तारिख तिप्रासानि बागै जे चबा खायथानिबो साबा फाय बा साबा फायनाय फायाबो उलनिकक एबा केबा फायका हिंके सिनि मानथाय माननानि लाई थांनाय आमबागै जत इम्पोर्टेन्ट लिडार्स रनो आं कल खायनाय फेसबुक लाइव नि माध्यमे न 5टा समय ननि बसकांगो आं बरनो कल खायनाय साबा कल रिसीव खाय साबा कल रिसीव खायरे गया एबा केबा बिजी तंगैफानो कल रिसीव खायमिया के उलो साबा रेसपन्स र आबनरक लाइव नुगै माननाय ते साबा दफानि बागै चबा खायमा जागा चाजा गया आबर बनरक लाइव नुगै माननाय हिंके जत लिडार नबो कबक जागो नरनो आं अन लाइव फेसबुक लाइव कल खायने नरनो आं कबक नाय 9 तारिख तिप्रासान चबावा फायना बागै हिंके साबा रेसपन्स र रिया आबनरक फेसबुक लाइव त्रिपुरानि जनतार नुगै माननाय ते 9 तारिख फाय आबो नुगै माननाय एबा केबा रिसीव खायफानो उलफानो साबा रेसपन्स र आबो खाना फुंनि बिसिङनो बा तिनि बा खाना फुंनि बिसिङनो नरक जतनो साय माननाय गाबोन बागै जतनो पास्तावा फेसबुक लाइव नि बागै नरक नाय तंबायदि हिंगांके आनि लगे आफ्रा मीडिया बो तंनाय त्रिपुरानि कयेकटा कब्रक मीडिया चैनल दंनि बो तंनाय लाइव जतनो आं ताबुक कल खायनाय जरा तिनि सारिक 5टानि जरा हामबाय।